खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादा दिनै मुसलपुर साब डिभिजननि सिङाव गासै जेसेबां टप 10 मोनदों बै फरायसुलिफोरखौ दिनै बरायनो थाखाय बिथांमोना थामथिम खालामदों आरो बे बुब्लियावनो जोंजों लोगोसे दङ बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि अतुल स्वर्गियारि सार बिथाङा जोंजों लोगोसे दङ त' बिथांनिफ्राय जोङो खायसे तथ्यखौ मोनथिनो नाजागोन सार नोंथांखौ जोंनि बड'लेण्ड खौरां गिबियावनो बरायबाय गोजोनबाय नोंथांमोना दिनै जे बाक्सा जिल्लानि मादावनो मुसलपुर साब डिभिजननि आन्डाराव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय टप 10 मोननाय फरायसाफोरखौ नोंथांमोना बरायनो नागिरदों थ' नोंथांमोननि बे जिथु बरायनो नागिरनायनि थांखिया मा जों बोसोरफ्रोमबो बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादा बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बेन्दोंनि फरायसालिफोरनिफ्राय जायफोर फरायसुलिफोरा मेट्रिकनि जोबथा आनजादाव सेथि थाखो लानानै पास जायो बिसोरखौ जों बरायो आरो बे सेथि थाखोनि मादावनो जोङो टप 10खौ सायख'नानै बिसोरखौ जोङो बरायनाय हाबाफारियाव दाजाबफायो सार देग्लायनि नैबे 2019 मायथाइनि जिथु मेट्रिक आनजादाव बाक्सा जिल्लायाव गासै बेसेबां जोना फार्स्ट डिभिजन मोननो हादोंमोन जों बाक्सा जिल्लानि खोथाखौ बुंनो हानाय नङा बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बेन्दोंनि थामहिनबा मुसलपुर साब डिभिजननि बे बिबाङासो दङ जोंनियाव अनजिमाया बे जाबाय सेथि थाखोआव उथ्रिसारनाया 136 आरो बेनिनो मादावनो जोङो टप 10 सायख'गोन आरो बे टप 10 सायख'नायाव सा 12 उथ्रिसारखौ जों बरायनायनि खाबुखौ मोन्दों सार बेवहाय जे टप 10 गथ'फोरखौ बरायगोन बे बरायनायाव माबा मोनसे क्राइटेरिया दङ नामा निस्सय गथ'फोरखौ बरायनायनि बेला जायफोरा सिरियेलि जायफोरा गोजौनिफ्राय गाहायसिम फैनाय मार्क मोनो बे मार्कफोरखौ जोङो रुजुना नायै हयथ' सायख'यो बिसोरखौ थ' एबार सा बेसेबाङा टप 10 आव हाबनो हादों बाक्सा जिल्लानि बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव देग्लायनि सायख'नायाव टप 10नि मादाव सा 12 फरायसाया जायगा मोन्दों इनि गिबि सासेया जोंनिया 90.83% मोन्दों 90.83% बै फरायसुलिनि मुङा मा जागोन अनजिता मुसाहारि बबे फरायसालि बाथौ आश्रम गोजौ फरायसालि मेदाघाटनिफ्राय मोननो हादों सार देग्लायनि 2019 मायथाइनि HLCC आनजादाव जोंनि बर'नि गेजेराव माने जोङो अल आसामखौ नायनो थाङोब्ला बर'नि गेजेराव सासेबो टप 10 आव थानो हायासै आसाम नाङैनो टप 10 आव माने सासेबो थानो हायासै बेनि जाहोनखौ नोंथाङा मा बुंगोन दा जाहोन सायख'नायाथ' रिपर्टनो थाबैनो फिन होब्रबनो हाया जोंनि बाक्सा जिल्लानिफ्रायनो थांनाय 2017 मायथाइयाव बिबुंसार बसुमतारी होननाया टप 10 आव एनलिस्टेड जादोंमोन सायख'जादोंमोन नाथाय जोंबो बेखौ लानानै दुखुखौ मोनोब्लाबो फरायसालिनि थामोनथा जिथु परिबेस फोरोंगिरिफोरनि फोरोंनायनि बिभिन्न दिगफोरा एंगेलफोरा हयथ' बेयाव नुजागोन जायनि थाखाय जोंनिफ्रा बर' बिजोंनि फरायसाफोरा टप 10 सायख'जायाखैसै सार एबार जे बेबायदि टप 10 मोनहोनो थाखाय फरायसाफोरखौ नोंथांमोननि माने आफादनिफ्राय मा रोखोमनि नोंथांमोना स्टेप लादों जों गंफ्रोमबो गोजौ फरायसालि गंफ्रोमबो बाथौ आश्रम हाइ स्कुल गंफ्रोमबो UN एकाडेमियाव जों हाबनानै उननि बोसोरफोराव जाहाथे देग्लायनिख्रुइ बांसिन मोजां रिजाल्ट खालामनो हायो अर्थात कुवालिटिखौ जों नागिरनानै 2006 निफ्राय एबसुआ बे कुवालिटि एडुकेसननि थाखाय दावहा नांदोंमोन आरो बेनि फिथाइ हिसाबैनो दिनै हयथ' एखिनिया जादों एखिनि मोननानै जों गोजोननो हानाय जायाखै এই कारणे जायाखै बले जोङो गुबुनजों रुजुनो हानाय हिसाबै बर' बिजोंनि फरायसाफोरा टप 10 आव सायख'जानो हायाखै आरो बेनि थाखायनो जोङो गंफ्रोमबो जोंनि बेन्दोङाव जिल्ला बेन्दोङाव थानाय गंफ्रोमबो फरायसालिफोराव जोङो हाबगोन आरो फोरोंगिरि बिथांमोनखौ खावलायगोन आरो बै फोरोंगिरिनि लोगोसेनो फरायसालिनि जिथु SMC बा SNDCनि बिबानगिरिफोर दङ बिथांमोनखौ साग्रिद जानो जोङो खावलायगोन बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोन आं फोरमायबावनो लुगैयो नोंथांमोननो जोंजों लोगोसे दङ बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि अतुल स्वर्गियारि सार बिथाङा जोंजों लोगोसे दङ आरो दिनैनि नैबे बुब्लियाव बिथांनिफ्राय जोङो फंनैसो खोथाखौ जों मोनथिनो नाजादों आरो बे बुब्लियावनो जोङो बिथांखौ सोंबावनो नागिरदों जे एबारनि बाक्सा जिल्लानि जिथु मुसलपुर साब डिभिजन आन्डारनि सिङाव गोग्लैनाय टप 10 आव गोग्लैनाय फरायसुलिफोरनि माने मोनसे स्पेशल अवार्ड मोनसे बान्था होयो होननानै खोनानो मोनदों बे बान्थाया मा नोंथांनिफ्राय जों मोनथिनो लुगैयो आच्छा बे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा जोंनि बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय फरायसालिफोरनि
जाय फरायसाया जोबथा आनजादाव बयनिख्रुइ बांसिन नम्बर मोनो बेबो बर' बिजोंजों फरायनानै बेबायदि फरायसानो सासे फालांगिरिया गावनि रुंसारि बिसिनि मुङै बोसोरफ्रोमबो 5,000 बान्था होयो बे 5,000 बान्था होनायखौ देग्लाय 3 नम्बर खेबनि थाखाय होनाय जायगोन थामथि खेबनि थाखाय जायगोन गिबि खेबखौ लानो हादोंमोन जोंनि टप 10आव थांनो हानाय बिबुंसार बसुमतारिया बेनिफ्राय नै देग्लाय थामथिखौ मोनगोन सन्जिता मुसाहारिया दानिया बेखौ होदों कार्तिक शाह होननाय सासे फालांगिरिया बिथाङा मुसलपुरनि सासे मुंदांखा फालांगिरि बिसिनि रुंसारि बिसिनि गोसोखांथिनि थाखाय बे हाबाफारिखौ बिथाङा लादो आरो बिथांनि खोथा मथै अरायबो बे बोसोरफ्रोमबो होबाय थानाय राहाखौ बिथाङा लागोन सार बिथां सर्गियारिखौ जोङो साबायखर जासियो जोंनि बड'लेण्ड खौरांजों दान्दिसे मोगा मोगियाव हेफाजाब होनायनि थाखाय बिथांमोननि जिथु साननाय हनाय बिथांमोननि जिथु खामानि दामानिया इयुनाव जे जौगासारथों बिथांमोना जे बर' बिजोंनि गेजेरजों फरायनानैनो फरायसुलिफोरा आसामनि मादावनो फैगोन बोसोराव टप 10आव हाबनो हाथों बेखौ आं मिजिंथिबाय आरो लोगोसे बड'लेण्ड खौरां फालनिफ्राय आं रोजा रोजा साबायखर जासिनानै एसेबांनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।